Celebrate house the greater the words the Davidan, that you are the hidden, the better watch da issue. Mandang, Besong Sarandang, Netchi the read the watch, the get the watch and the better watch. Zang somebody pie, Dinisi Mandang, he devour than Oka, because the next year the subtizing mom and kundam. Man kundang ma the churi the isini srishtiyaw shoptayaw okabe habai sandungbo dubai isini srishtiyaw Ashu isini srishtiyaw okabe hakang bai sandungbo dubai pitaibo taibai bibarbo barbai dongphangbo rojobai hayabo boglabai nachiri the words degree than iwidawat are manchiabo ujibai ampai dachiri the besunibarawhai Nakshu the Ginand Duri Edwardin. Gachiva Ishra, left side the Guru that Techi the Burida Uridan. The Gwatch. Songsani, Gasiva Ko, Nature the Hida Sergies, Satadino, Sergies, Sombani Paidasuni Barsin, Bikasim Zabai Ashu Bikasim Jabai. Toxa de Hida watcher the Gita what the Bikanifa Aregadana Simjabayenda. Somebody get a hood rush Gadane do word and they breathe on. It watch the give up for that. And Babi on a day somebody Pasuni Barsim Gadana Simjabai blah. Obla Fender, some better catch the read the achieve the cover the ocean. Give it up. Oh, Behan Bowden Some Litchi the head a goodness in Jabaiba. Donai mani isini Sristia Goodnasim Lohanden. Dinizin Goodanan Pai Koro Amablazagan. Zoblazing, the chiri the head of isini Soptasi Sristio Goodnasim Lozabai. Goodnasim Lozababe Goodanayao, Goodanasing Lozanayao, Okaba Habai, Dongpanga Borojo by Bilayaba, Nachide Levedo what the Mau by Barjang Ara, Bibaraba Vangrang by, it achuru the Jisibangjang Ludung. Ishini Sristia, Michingayao, Begadasim London, Goodnasim London, Eshu, Bidaya, Goodnasim da. Satsikit hede what said read the nation, Beman Rizugao. Ishira Kali Prakatikulo, Srishti Kalamdang and Prakatilo. But Prakati Sristi Kalamnani Bidaya Gadana Simza by Hender. Ashu. The cheer the head wash the Gida water the demon at the what treated, bring the wash. Mba Kasiva Songshara, an Asian the word and a bigida word the Pitaya by Bibara Barbai, and never should the Gatti Gakaga Krigatsiva no Munjubai. Ara sandunga dungbai, horbo jabai, barabo barbai, gasibo jajubai kami ma dongbawo dongo ara moनसेबाव बाथ्रथ हाबनो थाखाय बिद्याया एसु बे मोनब्रैयावथ' गोदोनासिम बे इसोरा सृष्टि गासैबो मिथिंगाखौ समाय होबाय आरो बे साननाय मथे जाजोबबायानोखा एसु जाजोबबायानोखा बेयाव दाउट गैला जाजोबबाय गावनि नांगौ बायदिखौ जाजोबबाय बे जाजोबनायखायनो जोङो Let you the Sasimanchi Jajubai. Eshu, Nachere the head of what she did than a water the gidim in the watch she the kiriti, he do what she the game in the water redan, the Beohanda J, Beman break Bidaya, Beman break Gunau High. Let's see a Munsi boom, ni, Sergitauna, Sulitauna, Somaina, Tatauna Zabai. Begadnani Bidasimo. Eshu. Nachiri the head of what she get the name da Nango mine Fitani Ross, Nango mine Bibarni Kalar, Nango mine Dongpangni Mohar, Ara Nango mine Hani, Boglab night, just a bango har and then. Eshu, Megasiva Zazubai. Nachiri the head of what she giddy the water nave region. Ampajing the bath or toa, Nachiri the heater. Bemonbriga the Nayakali Michingalo Mundung. Moनब्रै गोदोनानि बिद्याया गुना मिथिंगाया गासिबो नांगौ बायदिनो महरा मोनबाय दा जोंहा मोनबा जायोबासो मानसिनाव फैसिगोन आइसु मोनबा जाबासो मानसिया खालि इसोरा मोनब्रै जुगाव प्रकृतिखौ साजायदों प्रकृतिखौ समायहोदों बे प्रकृतिनि बिद्या आरो गुनाव नाथिरि दे मोनब्रै जुग जाबोबाय होनदों मोनसे महर लाबाय मोनब्रै जुगनि आइसु दा जोङो दाथिरि दे मोनब्रै जुगनि महर लानानै नै दिनैहाय जोङो नाथिरि दे हिदि वाड्रासन माला नोङो बा थथुनि आरो मोनबा गुननि जागोन
एसु मोनबा गुननि माला जागोन मोनबा गुननि माला जागोन ना मोनबा गुननि जेब्ला जागोन नों जेब्ला मिथिंगाखौ उद्धार खालामो एसु मिथिंगाखौ उद्धार खालामो आरो बिसोरनि गासिबो रहस्यखौ नों मिथियो बिबारा नोंजों रायलायगोन फिथाइया नोंनो दुखुखौ खिन्थागोन आरो दंफां सायाया गावखौ गाव नोंखौ जेला गावनाव बरायगोन अब्लासो बाथि जागोन होनदों मानसिनि थाखाय एसु मानो that cheated the head of what she did that you know what the river that बेयाव होनदों अ मानसि होनदों अ मानसि नोंसोर खालि जोंनि गुनावल'सो थांनानै थादों दा नोंनि बिद्दा दं नामा बेयाव जेबो गैया एसु बेखायनो नोंसोरो नोंसिनि बिद्दायाव नोंसोर थांनानै थायाखै जोंनि गोदनासिम बिद्दायावसो नोंसोर थांनानै दं आरो या जोंनि मानो गुनाव दं थ' नोंसिनि बाथि गुन जायोबा माब्रै जानांगोन The cheer the head water the greed ever the watch जोंखौ सिनायनांगोन जोंनि बिद्दाखौ मिथिनांगोन जों माब्रै थादों माब्रै जादों नों बेखौ मिथिनांगोन मानोना नों मानसि नालाय एसु नों मानसि नालाय दा cheer the head watch गिरि the head the watch बा थ'थ'आव नों गैया ब्रै थ'थ'आवसो दं ओंखायनो ब्रै थ'थ'नि बिद्दानि धोरोमाव नों दङमोन होनदों जेला बा थ'थ'नि धोरोमाव नों थागोन नों जोंखौ सलायफिननो हागोन होनदों मानसिखौ एसु नों जोंखौ सलायफिननो हागोन माब्रै होनखो बेखौ माथाय बेखौ माब्रै दा नै जों दिनै सलायदों माब्रै जों दिनै समबारनिफ्राय जों मा खालामनांगौ मा खालामनाङा नै बेखौ सलायबासो जों मिथिंगा सलायनाय जागोन एसु जाने एटा सुरदोन दे जोङो इसोरनि मोनब्रै जुगनि गोदोनासिम सोरजिनाय जा गुन बे गासिबो प्रकृतिया जोंखौसो सलायदों जों मालाबाबो बिसोरखौ सलायाखै बेखायनो मालाबाबो जों रावनिबो देरसिन जानो हायाखै एसु जों रावनिबो देरसिन जानो हायाखै मानो नों गावखौनो दिनै फिसा होननानै नोङो ओरैनोबाबो हमनो हायो मानो नों दिनै बिबारखौ खुलुमनाय नङामोन गिदिरमोनब्ला नों दंफांखौ खुलुमनाय नङामोन नों जुदि श्रेष्ठमोनब्ला नों जुदि सायागिरि गियानि जायोमोनबा नों दिनै अन्थाइखौ खुलुमनाय नङामोन नों जुदि मानसि बायदि जायोमोनब्ला एसु नों दिनै दैखौ खुलुमनाय नङामोन नों जुदि निस्थारमोनब्ला गोथार साफाजिवा थ' रेक्स द हिदेवा शागरे द वादा थिगदा मोड़े द काछ द गिरे द होमबा बे संसार गोजौ आरो गाहाय मोनब्रै दिसानि गेजेराव जोंनि बिद्दायावसो नोंसोरखौ फोथांनानै जों दोनदों जोबोद सिदुगा गोथार साफाजिवा Sati kitsi de witchadro ida watch the gide the wertin a warজন मा होनदों मिथिंगाया नोंसोर खालि साबाल' बा थ'थ'नि गुन लादों आखायाव 108 नि गुन लादों आखायाव नोंसोर खालि साबाल' होनदों साबाल' नोंसोरनाव जेबो रस गैया होनदों मानसिखौ एसु मानो रस गैया मानो होनबा नोंसोर मानसिनि बिदा पास बा थ'थ' आरो ब्रै थ'थ'नि गुनजों नोंसोर सोलिनो रोङाखै बेखायनो होनदों Eshu. That chere the hit watch egemenan the gurisha the garata we iduwish the garaden. Ambanda. Gasibu zini bidani rohishigana ara gadega kagasibu national live it or Tasiauba. Sudraina nay. Nung ba to manchizin silinangoman. That I be winning as I say, Bekobunda. Gatasa Bajua. बेबो नोंनि जायासै होनदों बेखायनो मा होनदों साक्सेस हिदेवे द वादे रेता सिक दिउरि द एबे द वाटसि द धेमेन द दवा बेयाव मा होनदों जों दिनै ब्रै जुगनि आरो गोदनासिम बिद्दाखौ जुदि जों गाबागाव होनदों फिथाइ सामथाया मिथिंगानि गासिबो जों गाबागाव जुदि सेनानै लायो नोंसिनिफ्राय नोंसोर साबासो जेबो गैया नोंसोरो बेखौ बुंदों साबासो नोंसोर दिनै आंनि गुन आं लाफिनसै मिथिंगाया जुदि बुङोबा दिनै आंनि गुन आं लाफिनसै गासिबो ब्रै जुगनि गोदोनासिम जेसेबां बिद्दा दं जुदि प्रकृतिया जुदि लाफिनजोबा नों साबासो जेबो गैया बेखायनो बे साबाखौ जों सावनांगौ जायो देहाखौ बे सोलेरनि देहा साबाखौ जों सावनांगौ जायो मानो सावनांगौ दा चेरे दे हेड वाच द गेदर बेयाव बायखो होदों बिमाया बैसुमुथिया जेला इसोरा गावनि हांखौ आरो आत्माखौ नोंनिफ्राय गोजानाव खालामो देहाखौ होनदों मानसिखौ जे नोंनिफ्राय गोजानाव खालामो आंनि सायाव दा खोख्लैदे होनदों हाया जोंनि गोथै सहखौ गावनि सायाव दा खोख्लैयो होनदों गोथार साबा जिउआ
Nachere de him mana bungkha bikha hondak mana bungkha bikha manana dachere de hebe the what didin beawu ginango जोंहा होनदों बेयावबो गिनांगौ आरो बे दा सोलिदों होनदों सोलिदों नोंनि गोथै सहखौनो आरो बे सोलिदों सोलियोबो माने सोलियोबो मा जायनो गाज्रिनो सोलियो आरो बे जोंनि देहाया बिराद मा होनोखौ बेसेन गोनां जोबोद बेसेन गोनां बे सोलेरा सोरबा जुदि फब गोदानाव सोरबा गाज्रिया मोनोबा बिराद बाहायनो हायो बेखौ बेखायनो गासिबो जों थैनायनि आवगोल गासिबो बिद्दाखौ मिथिंग्राया लाजोबो लाखांनि उनाव जोंनि देहाया साबा जायो आरो जों बेखौ सावनांगौ बेनो गाज्रिया दा मोनथों होनना जों सावनांगौ जायो होमबासो नोंनि आत्माया माबा मोनसेयाव थाहैनांगौबा थाहैगोन माबा मोनसेया दोननांगौबा दोनगोन नों अबेबाफोर जुदि माबा मोनसे नोंहा आदुरा जादोंबा फुरा खालामनो मोनगोन जुदि देहा दङबा नों बेबो चान्स गैया Eshu एखायनो नाचेरे दे हेचियो दे बिसुमुथिया बुंखादों जे गासिबो बिद्दा नों गालांगोन आंनोनो होनदों प्रकृतिया बिद्दा लेचियो दे गासिबो बिद्दा नों आंनो गानांगोन नों बे साबा देहाखौ नों सावनानै गारदो नांखाया दे हांगारखौ मानो नांगौ जोंनो हाथफ्लाखौ मानो नांगौ आरोबाव जे दाचुवा दा दैमाया लांगोन निस्थारै आरो बे हाब्रुजों नोंनि देहाखौ आरो दाफिननांगौ Eshu दाफिननांगौ दाचेरे दे हेदे वासि गोदोनि देवाच आरो बेयावबो नों जे जोङो जोनोम बेलेग महर जाया होनदों जाया सायाद जोंनि महरा सोरनावबा सोलायगोन नाथाय बे महरानो महर फैफिनबाय थायो होनदों मानो जों बे हांगारखौ सावनानै जा फोजावहोदोंमोन बेखौ आरो मोदोम दाफिननायाव होनदों बे महरखौनो महर हरफिनबाय थायो बे महरखौनो हयथ' लेचियो दा सोलायनो हागौ नोंनि आत्मा आरो सोलेर नाथाय महरा जा देक्सियो दे सिस्टेम दं बे महरानो फैफिनबाय थायो होनदों गोथार साफा जिउआ दाचेरे दे हेदे वासि गिदारि द वाच इदिग्रिदि मि द वाचन ओमफ्राय बेयाव होनदों जुदि नोंहा संसारावनो थानांगौब्ला बायखो हिसाबै अब्ला नोंखौ मालाबा सोलेर सावखांनायनि उनाव नोंनि आत्माखौ नोंनि जिउखौ बिबाराव दोनथ'नो हागौ होनदों बे मानिबा खेत्रआव होनदों गोथार साफा जिउआ तो रिक्सा दे हेदावा सिगरिन आइनो वाटाक्सा दिरि दे वाच तो इसोरा माने संसारावबो ओरैबायदि रुल दङ जों थैखांनानै जे ब्लड थांगोन सोरगो बे नङा जोंहा गोबांसे थाथ'नांगौनि मोनसे माने महर दं होनदों मोनसे महर दं जोंहा थाथ'नांगौनि बे थाथ'नांगौआव दा चिरुदि हिदावा शदा आइनो आवार द बिट होमबा जा बे संसारजोंनो नांथाबनानै थानांगौलाय जोंहा माबा मोनसे महर होयो जाहोयो जों बे रुपाव थाथ'नांगौ जाहैयो होनदों गोथार साफा जिउआ ओमफ्राय बेयाव होनदों जे दाचेरे दे हेदे अट्रिरि डिवोर्स दे गिनन द वार्ड दिम इसोरा होनदों जे इसोरा बुंदों गासिबोखौ महर होबाय आं गोदनासे बिद्दाखौ गोदनासे 4 जुगनि सृष्टिखौ होनदों जे गासिबो होखाबाय आं दे जेरै आंनि बोसोनजों नोंसोर सोलिदो होनदों जे मिथिंगाखौ प्रकृतिखौ नाथाय मानसिखौ बुङाखै नोंसोर जेरै सोलिदो होनना मालाबाबो बुङा मानसिखौ मानो होनबा बुङाबाबो जेरै इसोरा थार बोसोनै बुंदोंमोन बिदि सोलिखायालाबासिनो जों सोरजों खांजानाय बेखौ मिथिखागौ जे बिनि हुदासो लागोन बिनिसो सोलिखागोन बेखायनो जेबो बुङासै इसोरा गावनि सृष्टि जा महर मोनसे होदों बेखौसो बुंबाय गोदनासिम जुगनि बिद्दाखौ दे आं नोंसोरनो गासिबो होबाय जेरै सोलिनांगौ सोलिदो दे जा बायखो होदों बिदिनो महर लादो दे होननाय लोगो खान्थाला खान्थाल फिथाइ आपेला आपेल फिथाइ बिबारा बिबार गाबागाव कालार दंफाङा दंफां गासिबो गावबागाव महर लानानै बे संसाराव खुंनो फैबाय गोथार साफा जिउआ साथे खेचा द वर्ड ट्रेडन अर्डर शद ग्रिदन आइ बे द वादने बाम द मानदों जोबोद से दुखुथिया आरोबाव जोंहा होनदों मिथिंगाया माने
जोंखौसो इसोरा बोसोन होबाय जेरै थायो जेरै बारो जेरैनो आं बोसोन होदों बिदिनो सोलिदो दे होननानै बुंबाय जोंथ' सोलिबाय दे दाथिरि देहि देवदे वदाना देवादान गंदब गंदब जे जोंनि खाथियाव फैखो बेखौलाय सोर मा जाखो होनदों बेखौलाय सोर माने बुजायबावगोन जोंनि दुखुखौलाय होनदों फिथाइ सामथाया खोथा साफिया नाथिरि दहाच एगिबे दनावान होमबा मा होनदों फिथाइया थाइबाय बिबारा बारबाय बिफाङा देरबाय थ' सानसेखालि गंदब गंदब मानसि फैबायना बेयाव मानसि सानसे मिथिया मानसिना सोर नाथाय गंदब गंदब फैबाय होनदों गंदब गंदब फैबाय बे मा मानसि एरि थाबायनायखौ गंदबनाय नुबाय बियो गंदब गंदब फैबाय दा गंदब गंदब फैनायाव गिबाय होनदों मानो होनबा बेसा बिराद फिलिंसा फुल जानानै दं एकदम माने इसोरा थाब माने गिबि बोसोन होदों बिराद रंजाना फैदोंमोन आरो संसाराव जे जोंहा इसोर हरदों रंजानानै एकदम थाइदों बारदों एकदम बिराद समायना बिराद सान्थि दंमोन आरो गिबियाव ओमफ्राय जेला गंदब गंदब फैबाय बे गंदब गंदब फैनायाबो ओरैबायदि उखैनानै फैदों ओमफ्राय बियो मा लादों सिखा लादों बियो गंदब गंदब फैनानै गिबि जरासे दंफांनि थाइजेननाय फिथाइखौनो थब दानबाय हाखा खुन्दा जानायखौ बिसोर आयु मा गुफुर गुफुर मोखां सिङाव गोलाव गोलाव हाथाइखौ बुंबाय मा मोखां सिङाव गोलाव गोलाव अन्थाइ बायदि गुफुर गुफुर माबा माबि ओमफ्राय बे आसिखौ होनबाय जोंनि दालाय बायदि दालाय होनबाय गावसिनि दालाय आखाइ बायदि माबा गोलाव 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 होनबाय आरो जोंनि रोदाया बिदि बिनि रोदाया मानो बिदि दाक्सुरेदि आथिंखौ जोंनि बिदि बुंबाय दक्सारि हेबिदा नावाच थ' बिनिफ्राय बिसोर बादावबाय मानो होनबा बिसिनि बे गिबिमोन मैया नोंसोरखौ बुंदों जे आबै आबौ बायदि दंफां जरासे गुदि दोन होननाया थिग बेबायदिनो बेसा गिबि थाइजेननायखौ आबै आबौ बिसोरखौ मानिनो थाखाय बोसोरनिया मोनसे गाहेला दं होननानै बेखौहाय थाइजेननायखौ बिसोरो गोथारै दोनदोंमोन होनदों ओमफ्राय बे गोथारै दोननाय दंफांखौनो फिथाइ थाइजेननाय जरासेखौनो फैनानै बियो सिखाजों दब दानफैबाय होनदों स' सादिहिद वाचिन डिबिटार होमबा नायनानै गोमानानै सानहाबनानै थाबाय होनदों अब्ला बिसोर मा फिलिंस बिराद रंजानानै दङमोन नाथाय दुखुखौ बारा मानो होनबा मोनसेल' हाबजेनदों नालाय दुखुआ बुरजा जाबासो मोनसे जोङो बिराद साननाय फैयो नाथाय मोनसे दुखुखौ जों बारा केयार खालामा जायो थ' थिग बेबायदिनो सानहाबनानैल' थाबाय मा जाखो लांदां जाबाय दंफाङाव फिथाइया लांदां जाबाय मा जाखो थ' रिक्सादन इद वाच गिरिबानाव इदेदाट होमबा नेचार दा गाहायानो गैला नालाय माबा मोनसे फिलिंस जाबाय दुखुनि जे दिनै एसे जाबाय दुखु गाबोन एसे एम्फौ जाबाय गाबोन माबा जाबाय फिथाइया गाज्रि जाजोब्बाय दंफाङा गाज्रि जाबाय बेबायदि मेनानो गैला नालाय बिसोरबो माबा मोनसे दुखुआ फैजोब्बाय होनदों गोथार सफजिवा नाचिरि दिहिबदान अवार्ड चिदेन ओमफ्राय नाचिरि दिहिदेव जे जोबोसे नैबे एसे जा नुदों बिनिफ्राय मावनाय हाबाफारिनिफ्राय बिसनाव एसे दुखुआ फैबाय ओमफ्राय दुखु फैनानै फिलिंसा खुसिनिफ्राय दुखुआव बदलायगारबाय दुखुआव बदलायगारबाय सामसे गेदेम इदिनो गोदो समा एसे सर्टमोन गोदो समा जानो हागौ मानसिनि थाखाय गोलाव नाथाय बैसिनि थाखाय सर्टमोन मानो सर्ट जाहाथे इसोरा बै जुगखौ सर्ट खालामदोंमोन मानोना दा थिरि देहिद महाकाला जे सलायथारगोनाव मिथिंगाफोरा सहायनो हाथारनाय नङा लास्टाव मिथिंगा सहायनो हायाबा गावसोर हगारजोबोबा जों ओरैनो हांगार जाजोबोमोन बेखायनो बिसिनि थाखाय बै समखौ सर्ट होदोंमोन होमबा बिदिनो थायै मानसि बारायबाय दिनैबो बे सिखाजों दानो गोबांसे मानसिया जाहा थाहा बाहायनो हमनानै लास्टावहाय गिबि आफेलखौनो देखसुवाद गिबि आफेल थायनायखौ दा थिउरि द हिट वाट सिग्रिद बे फिथाइफोराबो ओरैबायदि होनदों बे फिथाइफोराबो सोरबा गिबिसिन दं सोरबा गिबि रज'नाय दं गिबि थाइजेननाय दं सोरबा सेकेन्डआवसो थानानै नै दा गोदान थाइजेननाय दं गोदान बिफां गोदान फिथाइ गोदान बिबार
बे सम लानानै बेफोरबो माबा मोनसे जोनोम लाबाय थायो गोथार साफा जिउआथ' दा चिरित आफेला दा चिरित 3 जुगाव सोरजिजानाय होनदों 3 जुगाव महर मोननाय 3 जुगाव महर मोननायबा होमबा गिबिसिन होमबा जोङो मानसिफोरा बुरजा जाखाबाय होमबा दा 3 जुगाव सृष्टि जानाय बे आफेलखौ फार्स्टनो मानसिया बिश्वहरनि बावग्रोबाय होनदों बिश्वहरनो बावग्रोबाय तो बिश्वहरनो बावग्रोनायनि बै गुनानो दा आदम हावानि बारहावायाव थांबाय ऐशु आदम हावा बेसेबा गोबावनिखा ऐशु that you were the Hebrew the words नाम the version आदम हावानि खोथायाथ' गोबांसि बोसोरनिखा गोबांसि बोसोरनिखा आदम आरो हावानिया नाथाय फिथाइनि बे जोंनि कर्मआव जा एम्फौ जागोन जोंनि कर्मआव जा पाप मावगोन आदम हावानि पापानो जे जों हिनजावफोरनाव गोलैगोन हिनजावा फार्स्ट पाप मावग्रोदों तो जों हिनजाव माहारिनाव गोलैजेनगोन बे फिथाइया आफेल फिथाइया बै आदम हावानि आखुखौ आरो बे संसाराव पापखौ फोसावनोनो नैबे आफेला बे संसाराव थाइजेनबाय होनदों ऐशु थाइजेनबाय बैयाव आदम हावाया जा फिथाइजों दाय मावदों पाप मावदों आरो बे पापा उथ्रिनोनो बे संसाराव बाथि थामथियाव बे आफेला फैनांगौ जादों मानो होनबा बैनिखौ बे संसाराव पापा फैखागोन होननानै बे आफेला बे थामथि जुगावहाय उत्पन्न जागारबाय ऐशु दा उत्पन्न जानाय लोगो बै समावहाय आदम हावाया देखियो आदम आरो हावाया पाप मावखानायखौ आरो बे संसाराव मानसियाबो मावनांगौ होननानै बे आफेल फिथाइयाबो उजिखांगारबाय दा उजिखांनाय लोगो लोगोनो मानसिया मा होननानै बिखौ बे समावहाय गिबिनो मोदाया आंनो थाइजेननाय फिथाइ समायनाखौ आंनो हो होनबाय थ' दा चिरित हिम बेबो ओरैबायदि लेखायै ओरैबायदि दिन मिलायनानै जायबा बावगोन जायनाव बिगोन बेनावसो थाइजेनगारबाय बे फिथाइया ऐशु थ' बिनि बारियाव बिसोर गिबि थाइजेननाय फिथाइमोन बिनि बारियाव गिबि थाइजेननाय फिथाइमोन जाय बावनांगौ जायनाव बिदों आरो नुनानैसो बिखादों बियो बेखायनो बे फिथाइखौ गिबि बिश्वहरनो होग्रोबाय ऐशु that's it the head wash the greed the warden बे समनिफ्रायनो मिथिंगाया पाप मावनाय मा मावनाय नुनानै मेसेबनानै गंनानै नायबायल' थाबाय मानो होनबा गावहा आखाइ गैया फिलिंस दंसै ओमफ्राय नेबायल' थाबाय जे इसोरा माला फैगोन गोथार साफा जिउआ बे दिननिफ्रायनो फिथाइखौ लेटिवार्डा मोदायनो जासिगोरबाय होनदों गोथार साफा जिउआ रेक्सद हेदवाशद गिदन बिनि उनाव जेसेबां सृष्टियावहाय बिसोर मोननाय गुन फिलिंस मोजां समायनाया बायफ्लेजोबना मा जाखो दा चिरित हिम गासिबो गंनानै थाजोब्बाय नाथाय गिबिदान नाथाय बे मोनब्रै जुगावहाय जोंनि बिद्दा जा गोथाव गोखै गोदै बेखौथ' गिबि मानसिया फिथाइ थाइजेननायाव जाबाय नालाय जों बिनिफ्राय जानो रोंबाय नङाबा जों जानाय नङामोन बे मानसिया जाग्रोआमोनब्ला ऐशु बेखौबो मोनसे जोंहा हुदा थालांबावबाय जे गिबि फिथाइखौ थाइजेननायखौ मानसिया जाबाय आरो गिबि फिथाइखौ मानसिया जाजेननायखाय गिबि जोङो मोदायनो बावजेननो रोंबाय ऐशु जुदि नों जायामोनब्ला दा थिरुद सायद बावनायबो नङामोन खोमा मानसिनि दाया एरायनानै थागौमोन नाथाय गिबि थाइजेननायावनो बिसिनि नोजोराव जोङो दाय मावग्रोबाय आरो सिखा होजेनबाय बिनिखायनो जों बे फिथाइखौ बोलियावबो बाहायबाय गावबो जाबाय बेखौ होनदों गोथार साफा जिउआ Sati Krista water trivadria the now shake the bitoundary the meat sagada or eridos the divi show daban bina water breathe on होमबा मा होनखो दा जे इसोरा बुंदोंमोन सानखौ जेसेबां नोंनि नांगौ ऐशु जेसेबां नोंनि नांगौ बे हाजोंनो नों मोनफिनगोन ऐशु बेखौ मारै होनदों जे सानखौहाय लाथिख' सोरजिदों ऐशु
सानखौहाय लाथिख' सोरजिदों लाथिख' मा बे सानाव जेबोआनो गैखाया सोरांनि अनगा बेयाव लाथिख' सोरजिदों सानखौ इसोरा ओमफ्राय बे सानखौ बुंदों जे जेसेबां नोंनो नांगौ बेबो मोनसे आत्मा सिस्टेमसो होनदों आत्मा बायदियै होनदों let the words be मोनसे नास्तिक the word they read our decision इसोरा गावनि पावारखौ अनेकता भागाव रानदों होनदों इसोरा गावनि भागखौ अनेकता भागाव राननानै गावनि सबसे गावनि माबाखौ बयनिफ्राय देरसिन पावारखौ सानाव दोनहरदों होनदों यसु अब्ला गावनि बयनिफ्राय देरसिन पावारखौ गावनि बयनिफ्राय पावारसिनखौ साननि लाथिख' मण्डल सानाव बे पावारखौ बे दोनहरदों यसु बिनिखायनोथ' इसोरनि सोलिनाया गावनि मुगायाव आत्मा पवित्र आत्मा आरो मानसि सोलेर आरो मोनसे पावार बेखौ नांगौ होनदों यसु that's it the head what she greed na what na breathen and what she did मानो होनबा नोंनो बे संसाराव बेंनो थाखाय सोरां साननि महरबो बेखौ नांगौ जोंनो यसु बेखौ नांगौ थ' रेक्सानि गावनिफ्राय बयनिफ्राय देरसिन पावारखौ गोजौ लाथिख' मण्डलाव दोनहरनानै बिनि नेक्स्ट पावारजोंसो जोंखौ बेंदों यसु बेखायनो होनदों जे सानखौ नाथाय देहे नोंनो जेसेबां नांगौ पावार बेखौ बे हानिफ्रायनो बे साना मोनोबो होनदों मोनो थ' नाथाय देहे what's the key word is an orderation थ' जों बे संसाराव जुदि सुद्ध थायोमोनब्ला गासिबो दाय जायामोनब्ला लेट वाटार रिशन आरो सोलिनाय सप्ताया जों जुदि रोङोमोनब्ला ना दि वाट इडिरिशन कामर रेडन होमबा जेरै इसोरा सोरजिदों बेबायदिनो थागौमोन सैथोआ सैथोयैनो थागौमोन नाथाय देहि द वाच एला वार्डान थ' जों बे हायावहाय सोलिनो रोङिलाय सानाबो जोंखौ बेबायदि बेंनो रोङासै होनदों जेरै पाप बेयाव सोलिदों बेबायदिनो सानाबो जोंखौ बेबायदिनो मानो होनबा बिनि कानेक्सना जों बेयाव मोजां खालामब्लासो होजों मोजां मोनगोन होजों मोजां मोनबासो जों बेयाव मोजां मोनफिनगोन बिनिफ्राय बेखौ बुंदों गोथार साफा जिउआ थ' नाथाय देहे द वाच द खिन्दा द अर्डर बैसो गदरे द वाच द ग्रिदा हिया द मोश गदान दा बेयाव होनदों मानसिया बिपद जुदि संसाराव फैयोब्ला ग्रह बुंदों ग्रह होननानै बुंदों बे ग्रहआ मा लिटसे देहे द वाच गदने अदर अदवश गदन एबो द वाच गिमेन द वाच दा बेयाव होनदों बे संसाराव जेसेबां पावार दं बे पावारजों घरि गिदिंनाय बायदि बे मावनाय पावारजोंनो बे मावनाय बिद्दाजोंनो आरो फिथाइ सामथाइनि जा गुन दं बे गुनजोंनो घरि गिदिंनाय बायदि गिदिंहोबाय थानायाव लेट इउ दा आं बिदिजोंनो सोलिनांगौ जाहैयो होनदों साना यसु बिदिजोंनो सोलिनांगौ जाहैयो होनदों मानो होनबा बे संसाराव ओरैबायदि समायना पावारबो दं बे पावारनि प्रकृतिनि पावारजोंनो बे साना गिदिंबाय थानांगौ घरि बायदियै थ' बे संसाराव मोजाङै सोलिदोंबा मोजाङै घरिया गिदिंगोन आरो मोजां गाज्रियै सोलिदोंबा बे गाज्रियैनो गिदिंगोन बेखौ जों ग्रह होनो यसु बेखायनो होनदों जे सामसिगत हिद वर्षिद गिरिना दा दुवर्स गिद हिद वर्षन होमबा बेयाव होनदों जे गासिबो समायना इसोर होनाय जा मोनसे बिद्दा समायना दं गुन गोनां बे सिङाव सेस जालि खालामनानै दंसै होनदों दा जालि खालामनानै दंसै होनदों जालि खोबथेनानैसो दङ सिङाव दङ मोजाङा नाथाय जोंनि गुन जा सोलिदों बियो गासिबो जोंनि मानो होनबा जोंनि बे धरथियाव मावनाय पावार मानो होनबा बे संसारा इसोरा पावारजोंनो होनाय आरो बे संसारनि गासिबो नुनाय माने दिशा मोनब्राव जेसेबां दङ दंफां लाइफां गासिबो कालार बे मोनसे पावारसो होनदों बे मोनसे पावार बेफोर गासिबो पावारजोंसो मोनसे ग्रह जायो बेफोर गासिबो पावारजोंसो मोनसे जथायनानै जा साना घरि बायदि गिदिङो बेफोरखौ बुथुमनानैसो जोंनो होफिनो पावारखौ जोंनो होफिनो मोजां दिनखौ नाथाय बेफोरनो घरिया जुदि जोंनि सोलिनाया गाज्रि जाबाय नालाय बेफोर गासिबो बे साननि गिदिंनायाव गाज्रिया सिथाबनानै जेबायदि जानानै दङ आरो बे जेबायदि जानानै पावारनि गाज्रियानो जोंनाव गोग्लैबाय नालाय जों बिदि दुखु जाबाय यसु आरो बे प्रकृतिया सोलायबाय होनदों सोलायबाय आरो बे नाचेरे देहे चवा देखे बे वार्डन मारै सोलायखो
मारै सोलायखो माने मारै दिनैहाय दैजों बेमारजों माबा माबिजों मानो होनबा नों जुदि मोजाङै मावोबा जा घरि गिदिंनाया मोजाङाव नोंनावनो गोलैगौमोन आरो दिनै गाज्रि मावदों नालाय बे जा नोंनो आं होनांगौमोन बे गाज्रि मावदोंबा गाज्रिनि जा दङबा बे गाज्रियानो गोलैखागोन थिग बे गोलैगासिनो जोंनाव दा Eshu. That's the head of what she did the water the brina was she that she did the amen the warden. And by Bedahan Baudanji, Gassiva Jali by Dina Gassiva Selinayana did the Noxiana, the Nachi the Guri, gidding by Tanaya, gidding Nijan and Sini Hava Fauri, Garantian and National Gulliver Thai by Nalai. Tabai Nalai, Binekina Dini Ishra system could no but line saying. System को नो बदलायनोसै बे बदलायनाय संसारनि घरिनि सिस्टेमखौ बदलायोबा जोंहा साना बिथिं ओंखारनांगोन अब्लासो संसारनि सिस्टेमा बदलिनो हागोन बेखौ बुंदों गोथार साफाजुआ साफे हेचियोले द हेड वाटि द रेमेन वादन आयो वाटि द ग्रादन बेयाव आरो होनबावबाय जे जों बे संसारखौ आरो घरि बायदि दाफिनोबा माया सुदु जानांगोन घरिया मा बेलाय जोंनि जीवननि घरिया मा बे संसारनि नक्सानि घरिया मा मिथिंगा एशु प्रकृति बे सप्ताहनि 7 दिना जोंनि बुहुमखौ दादों जेरै जों 9 दिनावहाय 9 मासावहाय जों जेरै उदैयाव गोरबोआव एसे पुरा जे मानसिया जायो मानसिया महर लायो बेबायदिनो बे संसारखौ सप्तासेयाव महर होदों ईश्वरा एशु सप्तासे महर होदोंबा बे घरि आरो बानायफिननांगौबा अब्ला जों बे सप्तासेनि दिनखौ सुद्ध खालामोब्लासो मोनसे घरि जागोन आरो बिथिं गिदिंनायखौ नै बिथिं होबासो जोंहा बै जेखौ होथेनानै जायबा इसोरनि सृष्टि खालामनाय सिङाव जाले फांथेनानै दं बेखौ जोंनो थाखाय सोराङाव आरो होफिनगोन एशु बेखौ इसोरा लेबे द वाट डिग्री द नवासन बे घरिखौ आरो बे दिनखौ आरो बे समखौ बानायनानै दोनखाबाय होनदों गोथार साफाजुआ साथे हे बाशागद ने इटवाट शिरद ने बे इटवाट शिदन मिने वाटरात बेयाव होनदों जुदि नोङो होनदों मोनब्रै जुगनि गोदासे बिद्दाजों नोङो जुदि गोदै गोबाब रागाजोंनो रायलायनो नायनो थाबायनो गासिबो रोंदों नों मानसि बे सप्तासेनि बिद्दाजोंनो होमबा बे सप्तासेनि बिद्दाजोंनो दिनैहाय सैथो जुगखौ आरोबाव प्रथम समायना गोदैयै आरोबाव इसोरा जागायनोसै होनदों गोथार साफाजुआ हे गुरु एशु सुनिबार खालि तो जोबनायनि इसोरनि सृष्टिनि नैथि लास्ट दिन बियो बेखायनो गासिबो महर होखांनायनि उनाव दैखौबो दे बोहैदो होनना बोसोन होबाय फिथाइखौबो दे थायदो होनना बोसोन होबाय गावबागावनि कालार गावबागावनि टेस्ट बे गासिबो बे दिनाव जादों होनदों आरो बोसोन होदों होनदों एशु द गिबि बोसोनखौनो जों गोरोन्थि भुल मावखादों होनदों होमबा बे आदम आरो हावानि खोथाया बे गावसिनि बेलेग जुगलाय आरो बियो बे आदम आरो हावानि खोथाया बेलेग जुगनिफ्राय जोंनि बे दा गुरु मोननाय गुरुनि संसाराव गुरु जोनोमनि संसाराव जोङो जोनोम मोननाय मानसिया नैबे जा महर मोनदों बियो आदम आरो हावानि खेथ्रआव जोंहा बे मोनसे जुग जालायबाय बियो आदम आरो हावानि मोनसे जुगा जुगसै बियो ओमफ्राय जोंनि जुगा जाहैबाय एसे गुरु फैनानै जोंखौ जा सामलायगोन अब्ला जों जोनोम जानाय गोथार साफाजुआ बेखायनो बेयाव धोरोमनि खेथ्रआव इसोरनि धोरोमनि खेथ्रआव इसोरनि बाथ्राखौ नों सावरायोबा लानजायबो गैया बिजौबो गैया जेबो गैया तो जेरै दं एरैनो गंनानै थानांगौ जाफिनो मानो होनबा बे मा समाव हरदों मा समाव दोनदों मा समाव दैदेनदों मा समाव मादों लेभिट वाटार नागिरना मोननाय नङा मानो होनबा बेयाव गोदोनि समाव नै बिदि नङाबा बिदि जागोन दे बिदि नङाबा बिदि खालामगोन दे ओरैबायदि सुद्राय बे मोदायनि बिद्दाजों एरायसो दाक्सुवुड थख' मोनसे जुग बानायदों इसोरा बेयाव बेखायनो गथा थारिखखौ नै बिदिनिफ्राय बिदिथार होननानै रावबो खोन्थानो हाया बेखौ
गोथार साफा जिउआ थेवबो जों बिनि काहानिखौ बिनि मुक्ति जानोलाय मुक्ति मोननांगौलाय जों बिनि काहानिखौ गासिबो सृष्टिखौ जों मिथिगोन नाथाय बबेनिफ्राय गोदोनाया बबेनिफ्राय बेखौ जोङो इसोरनि सृष्टिखौ जों जरायनो हाया गोथार साफा जिउआ जों जरायनो हाया बेखायनो गावनि नायोरि समेंगदाव वारदिनि बरसदन थ' बबे समाव माबायदि होयै जोङो बबे समाव माबोरै खालामनांगौ इसोरा मालाय बे गावनिसो बेयाव जोङो मानसिया जरायनो हाया बेखौ गोथार साफा जिउआ आरो बेयावबो होनबावदों मानसिनि सृष्टिया दङ गोबांसिन आरो बेयाव आरोबाव दंबावो हामा मुगा बे हामा मुगाजों आरो बे आदम हावाजों बेयाव एसे गोलावलाय आरो बियो आदम हावा आरो हामा जुगजों एसे गोलावबाव आरो बे गोलाव थांथारनानै जों मानसि बेबायदि गोथार साफा जिउआ नाथाय naturally hidden award बे सोलायनाया ओरैनिफ्राय ओरैया मानसिनावल'सो बियो मिथिंगाया जि समाव बाइक होदों बे थि जाखाबाय नाथाय जोंनि मानसिनि खेथ्रआव मानसिनि हुदानि थाखायनो बैनिफ्राय माने naturally the heaven the watch मानो होनबा बेखौ माने खालामनांदोंबा महाकाल सासे नेनानै दंखायो खुगासिना थ' बिनि थाखायनो इसोरा बैखौ सृष्टि खालामगोरबाय बैखौ होजेनबाय बैखौ जाजायगोनबाय नै बिदियै जोंखौ बेबायदि संसारावहाय गथायै दोननो बियो नाजादोंमोन होनदों गोथार साफा जिउआ हे गुरु Eshu Praxi the head watch the kid with the red and hours the godan if the watch the bidet a warrants the kid बेयाव होनदों जोंनियाथ' दा होनदों मानसिखौ जोंथ' दा बिराद सिम्पोल बिराद गोजोन जेबो काहानि गैया जोंहा न'खरनि अनगा एसु जोंहा जेबो काहानि गैया गावबागाव न'खरनि बे बिमा बिफा फिसा बिहामजो फिसाला बिनि अनगा काहानि गैया जोंहा बिनि अनगा काहानि गैया बेल'सो जोंना न'खर मोनब्रै मा होनो दिसा मोनब्रै बायदि बे मा होनो बेखौ उन्जुर मोनब्रैनि जा न' सिं दं सिला दं बिनिल'सो काहानि नाथाय गोदो जा सोरजि जादोंमोन गिबि ओरैबायदि काहानि दे बिसोरो काहानियैनो रहस्य जानानै थालांदों होनदों गासिबो मानो होनबा गोदो बिदि मोनब्रै दिसानि इन्जुर दुमनानै जों थेब संसार जानाय बे नङामोन गोदो बे नङामोन गुहारैनो संसार जानानै नेचारेलि हिद वार्सन माबा मोनसे That's what he could have been बुंस'नो हाया बेबायदि सिस्टेममोन जोङो दा माब्रै न'खर सिला गोदो सिला गैयामोन महाकाला बारा अभारमोन जोंखौ बिदि सिलानि बिदि मोनब्रै दिसायाव न' लुनानै सिला खालामनानै थानो बिदि चान्स होआखैमोन दाया गोदो एसु दिनैहाय जोङो सिला बायदि एफा जादि मोनदों बाहायदों जादों एफा जुदि बियो सोर होदों बे आजादिखौ साफ्रोमबो गुरुआ जोंनो बे दानखौ होलांदों बे साफ्रोमबो गुरु फैनायखायसो जों बे महरखौ बे सिलाखौ बे न'खरखौ बे फिसाखौ जों मोनदों थेवबो दाबो हनै मानसिया फिसाबाबो बिमाबाबो बिफाबाबो आरो गावनि फिसायाबो जानो रोंबाखै बे दानखौ गोथार साफा जिउआ अबा होनदों नाथिरे दे हिम माब्रै जों मोनखो हास्थायबासो मोनो बिबासो मोनो बेखौबो जों दिनै बिदि गोदोनि मानसिया सिला लुबैदों फिसा लुबैदों न'खर थेब लुबैदों सिला लुबैनानै बे सिलायावहाय मोनब्रै इन्जुरनि उखुम लुबैदों अदाब मोनसे लुबैदों आरो अदाबनिफ्राय मोनसे मण्डप लुबैदों बिदि बिराद लुबैयोमोन होनदों गोदोनि मानसिया बिराद लुबैयोमोन नाथाय गैया मोना मोदायनि थाखाय बेखौ मोनामोन ओरैनो जमानो मोनसे गुवार जायगा बालाबारियाव थासिगोन जा मोनजायो जासिगोन फिथाइबाबो बिलाइबाबो जिबाबो जासिगोन आरो बेयावनो इसोरखौ हुम ना माबा मोनसेल'सो बुङोमोन होनदों इसोरखौबो इसोर होनोबो रोंबावामोन हुम ना माबा मोनसेसो बुङोमोन होनदों गोथार साफा जिउआ थ' देक्सेरे बेफोरबायदि आलाय सिलायखौ नुनानै इसोरा दे बे संसाराव सासे फोरोंग्रा सासे मानो होनबा मानसिया बेफोरखौ मानो खोमाना लाखो बेखौ
मानो खोमाना लाखो बेखौ जे इसोर होनालाबासिनो हुम होननाय न' मोनालासिनो जे लामायाव माने दुब्लियाव माने बाला गोरानाव थानाय फिथाइ जानो मोना ओंखाम जानो माने बेखौहाय ओरैनो जानाय मानो मोनखो बेखौ बै आदम हावाया गिबि पाप मावजेननायखाय बेखिनि पापखौ जोंहा सहायनांगौ जादोंमोन बै समाव मानो होनबा बिसोरखौ मोनसे फेमिलि बानायनो नागिरदोंमोन न'खर संसार जा जेरै जों मोन्दों बेबायदिनो थख' बानायनो नागिरदोंमोन नाथाय बे समाव मा बै महाकाला आवगोलो दंखायो नेगासिनो ओमफ्राय ओरैनोखा हिनजावफोराथ' गोसोआनो ओरैबो ओरै समायना बुंबाय ओरै बुंबाय एनो बे मोदाया बै जिबौखौ भाग लाखाबाय गावजों बेथ' बारदावनानै थप हग्रा नालाय जेबो बुजिया बेखौ साना बे जिबौखौ बियो भाग लाखाबाय बे भाग लानानै बे हिनजावखौ बिराद समायना बुरखायबाय थाबाय जि बुस्थुखौ जानाङा बेखौ जाबाय that's what हेबाम नै बेनिफ्राय जोंहा बै बे जा जों मोननांगौ आरो बिनि सावा आरो माबा मोनसेनि सावाव बिमाया फिसाखौ गाइखेर दौनो मोनामोन गाइखेर ओंखारामोन बिमाया फिसाखौथ' फिसा जोनोम होबाय नाथाय बेहा गाइखेर गैयामोन गाइखेर जानायनि बोरखौ होआखैमोन आइ बैसोमुथिया रागाजों ओमफ्राय बे गाइखेर जानो बोर होयियाव सोर खांखो बे आलाय सिलाय फिसाफोरखौ जोनोम होबाय ओमफ्राय सोर खांखो बै शिबनि मोसौ गायासो बै मानसि फिसाखौ खांबाय उन्दैखौ जा जोनोम होना हाग्रायाव गालांनायखौ बे शिबजों जा दं मोसौ गाय शिबजों फैफादों नैबे मोसौ गायासो बै गथ'फोरखौ खांबाय आरो बे शिबा बे मोसौ गायखौ प्रथमायाव नुखो जेला बे संसारा दैजोंमोन दै खावसे हा खावसे नाथाय गोदो दैया बांसिन हाया खममोन थ' इसोरा बेयाव बोसोन होनायाव होनबाय जे बे संसारखौ नोङो हा खावसे बानाय दैखौ जेसेबां नांगौ बेसिम बानाय बाराबो माने जेसेबां जोंनो नांगौ हाखौ बेसेबां बानाय होनबाय द चिरुद हेबोदों आरो जों माजों बानायनो बेयाव सोंबाय जे माजों बानायगोन बेखौ थ' इसोरा होनबाय दै गुफुरजों होनबाय दै गुफुरजों होनोबा मेसेबा मोसौ गायखौ नुहुरबाय नैबेयावनो गिबि मोसौ गायखौ शिबजों सृष्टि खालामना हरफानांगौ जादों होनदों गोथार इसोर आफा जिवा आरो बिनिफ्रायबो नोंसोरो मिथिखाबाय खोनाखाबाय जे बे मोसौ गायनिफ्राय बे जिबौआ सृष्टि जादों गोथार साफा जिवा बेबो गावनि खामानिनि थाखाय सृष्टि खालामदों नाथाय बाहायबाय बेलेग गुबुनाव गोथार साफा जिवा थ' Nachiri the head words the greed and the worsen David Wharton. एखायनो होनदों जे मिम्मा गुरिया नची देखो उइदिनारे दाम ना दोरशा गदरी दुनुरी दर्शन जोंहा इसोरा सोरजिलांनायखाय जोंनो सिजिल होनाय सिजिल बिफांनिफ्राय लानानै मानसिनिसिम सिजिल दा नाथाय गोदो बिदि सिजिल नङामोन दिनै बिफांनिफ्राय मानसिसिम सिजिला बेखौनो होनदों आं जे बिफाङा खिलिनानै देरग्रोनानै बिलाइ जायो बिलाइआथ' बे देरनायजों लोगोसे बिलाइआबो बारायबोजोबो ओमफ्राय बिलाइनिफ्राय जोंहा फिथाइ जायो फिथाइनिफ्राय आरो माने बिबार जायो बिबारनिफ्राय फिथाइ जायो खायसे बेयावबो बायखो दङ सोरहा मानो बिबार जाया आरो मानो फिथाइ हरग्रोयो बेबो बायखो दं बेबो मोनसे खोथा दङ बेयावबो गोथार साफा जिवा साथि होसे द वाचियारि द मिना वाशि गरे द मोशन ग्रादन अमा गासिबो गुरुफोरनि बलिदानाव दिनै जा जोङो बै लामा जि बालागोरानावहाय बिलाइ जानानै रोदा जानानै दङमोन थिग बेयावनो बे दिनावनो शिबा फैबाय नालाय दै गैया मा गैयाथ' दंफां रोदाखौ लोंनायाव बियो फेनायाव दिनै मानसि गोथाङा सिजिन जानाय मानसि गोथाङा बियो भांसोबो बेखौ होनदों शिबा बुंदों जे आंखौ भांसोबो होनदों नाथाय आं भांसोबा होनदों मोनसे आकृतियाव आंनाव नुदों जे जेला आं बे गोरान समाव फैनायाव मानसिखौ जोथोन लानो फैनायाव दैया गांनायाव या तपस्या मोनसे थानायाव बेहा दै गांनायाव दंफांनि रोदाखौ लोंनायावसो बे फेदोंमोन होनदों बेमोन होनदों नाथाय बे जे गान्जा जायो माबा जायो बे नङा होनदों ओमफ्राय बेखौ मानो होनदों बेखायनोथ' होनदों मोदाया जेलानाखि मानसिखौ बासायनो मानसिखौ बेंनो मानसि गुरु फैगोन माने मानसि रुबै गुरु फैगोन आं बेखौहाय जे उल्था प्रसारत होगोन होननाया मोदायनि खामानि आरो बियो गोथार साबा जिवा
गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा तो लेट्स यू देहि द उल्टा प्रसाद होबासो जों बे जेरै लुबैदोंनो जोंहाथ' होनांगौ नालाय खुसिल' जाहोनांगौ आरो जेनेबा खुसिल' खालामथारगोन जों बेखायनो मोदाया खुसि जाथों शिबाया खुसि जाथों बोरमा होबाय माबा होबाय माबा होबाय माबा होबाय होजोब्बाय that's what जोब्बाय होनानैनो गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा Satya hida was the giddy hid words to the green among but the cat chidugri the heavy devotion give it a what hida bring on that amba beaw होनदों जोंनि बे मोनब्रै जुगनि गोदोनासिम मोननाय बिद्दाया न' बानायनाय जों जानाय थानाय लोंनाय गासैबाबो जों बेहाव रोंबाय बेखौ रोंबाय जों नाथाय दिनै बा थत्थ'आ बारोबा जों मा रोंबावनांगौ बे बिद्दाखौ जोंनो नाथिरुदिहिम आफाया जोंनो बेखौ दासो फोरोंगोन होनदों आफाया जोंनो दासो बे गुनखौ होगोन बा थत्थ'नि गुना जाखायाखै बा थत्थ'नि गुना होखायाखै इसोरा मानो होनबा बा थत्थ' ब्रिक्सादिहिदवात महाकालनि बे गोदनासिम बिद्दाया जोब्बासो बा थत्थ'आ फैगोन बेनिखायनो दा थिवरदों समा नेनानै थादोंमोन बेखौ बुंदों गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा जुदि होनदों बा थत्थ'आव जा सयनासिफ्रा तपस्या खालामनानै बा थत्थ'खौ नाहरनायाव मा मोनदों ब्रै थत्थ'नि बिद्दानिफ्राय बा थत्थ'आव मा नुहुरदों जोबनाय मानो होनबा ब्रै जुगाव एसेबां गिलुबाल' एसेबां जे खाथ्रा बेखायनो बेबायदिनो सोलियोबा बा थत्थ'आव ओरैनो जोबहैगोन होननाय बियो बैनि पावारफोरखौ बिनि गाज्रिखौ नुनानै जोबनायखौसो नुहुरो आरो जोबनायखौसो नुहुरो गासिबो बेखायनो होनदों दे that's what सोरनि बेलाय होनदों इसोरा सोरनि बेलाय बे संसारालाय सोर फोजोबग्रा लेभ इट वाच आंसो दा होनदों इसोरा आं बेखौ होनदों जे आंसो दा होनदों गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा Satya was the grand adorista gribana was die brina wat tradinum bredavish issue दाची रे हेड वाश द गिवन तो बेखौनो बुंदों जों इसोरा जोंखौ हरनानै मोदायनो एसेबां आजादियाथ' गथायखाया माने गथायखायाखै नाथाय जोंनि सोलिनो रोङियावसो जोंहा बिदि जानांदों नैबे सप्तायाव जोंहा मायावबा होथेनाय दं मायावबा गाथेनाय दं मायावबा मोदायखौ होखारनाय दं बे जोंनि बिद्दा दङ बेफोर सोलिनायनि बिद्दाया जायैनि थाखायनोथ' जों मा दा थिवदों नैबे ना मोदायनिजों ना इसोरनिजों ना मानसिजों बेबायदि जानानै थादों होनदों गावबागाव सिमाखौ जों मिथिनो थाखायनोथ' गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा मा होनदों अरायबो जों जे दरखंआवहाय अन्थाइ गाखोनानै न'आव गाखोयो बेखिनि अन्थाइखौ मा बे दिनैहाय सुनिबारखाय बेखौ सुनिबारावल' खालामना बे नङा जायखि जाया न'खरनि दरखंआवहाय अन्थाइया दाथा होनदों एसु न'खरनि दरखंआवहाय बे अन्थाइयाव गानानै जों खामसालियाव गाखोयो नैबिदिखौ अन्थाइखौथ' दरखंआव मालाबाबो दोननो नाङा बेखौ बुंदों मानो होनबा जों प्रथमाव इसोर होननानै मोदायखौ अन्थाइयाव खुलुमगोन जेरदों एसु जों इसोरखौ नागिरनायाव अन्थाइयाव मोदायखौ गिबि खुलुमजेनदों बेखायनो जों जुदि दरखंआव अन्थाइ दोयोबा बेखौ आथिं सुनानै न' सिङाव सोनाय जायो बुंदों गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा गोथार साफा जिवा मानोना जों जेखौ फुजियो जों बेखौ मानियो जोंनि आत्मानि बिगोमाया अन्थाइ नङा बियो गोथांसो बे अन्थाइ नङा मुसुखा नङा जोंनि आत्मायानो बेनो जोंनि रावानो बेनो बेनिखायनो जोंहा मा थार इसोरा जोंनिफ्राय लुबैयो प्रार्थना एसु प्रार्थना बेसो गोनां थार इसोरना जुदि लेभ इट वाट्स द रिडन इट बे द वाट्स द किभिदन वाट्स रिडन बेखायनो जोङो जोंनि आखाइ आथिङा हुदाया गोबांसो चेन्ज जाबोबाय माने चेन्ज माने दिबुनसे गेलेबोबाय जों इसोर मोननो खुग्लुबबाय खांग्रांबाय खबजोब्बाय गोबांसे बेबो सिस्टेम दं गावबागाव खुलुमनायनियाबो सिस्टेम दं जों हाखौ माबोरै खुलुमनांगौ जों बारखौ माबोरै खुलुमनांगौ जों दंफांखौ माबोरै खुलुमनांगौ बेफोर गासिबो गावबागावनि नक्सा दं दा थिवदा गावबागावनि हुदा दं बेबो खुलुमनाया गोथार साफा जिवा
गोथार साफा जिउआ गोथार साफा जिउआ ताकसोरो दे हिबो द वाटर द ब्रीद एंड नेट द गेट अब द वाटार जुदि जों सृष्टिखौ खुलुमनोब्ला इसोरखौ नागिरदोंब्ला सृष्टिखौ खुलुमनोबा जा बिबार मोनबाय बेखौ ज्राव जा फिथाइ मोनबाय बेखौ ज्राव मानो होदों मा होनाय जायो जोंना बिदिया बेफा बुरजा आत्मा दं सोरनो राननोनो जा होननायसो जायो बेयो गोथार साफा जिउआ बिदि जायो होनदों गोथार साफा जिउआ हे गुरु हे गुरु हे गुरु दाबोथ' दाबो सुद्रायदों दसिदिन अमावबो दं बुद्धआवथ' एकदम बेनोखा इसोरा होननानै मानिखायो बुद्धआवथ' पियरनै एकदम इलिभेटावा हासिन इमान जे मुल्यबान बुद्ध गुरुनि गियान एफा सैथोआ एसेबां डाउनाव थाहैबाय दा एसेबां डाउन मानसिया ओरैबायदि डाउनाव दोनबाय आरो मानसिखौ बिनि बिद्दाया एसेबां डाउनाव थानायखायनो दिनै मानसिनि साननाय हनाय फिलिंसा खम गोथार साफा जिउआ मानोना बुद्धगुरुआ ओरैबायदि सोलियो नोंनि गामियाव सोरबा एसे गिदिर मानसि थैदों बे मानसिनि गोथै सहखौ फबबाय बुद्धनि गुरु बिनि सायाव लुबाय ओमफ्राय बेखौ फुजिबाय थाबाय That's it, the whole of the universe. जोबोद से गाज्रि बियो आयसु ओमफ्राय मानसिखौ थैबाय 108था दांग्लिनानै दैयाव गारबाय जोबोद से लेथ्रा होनदों आरोबाव नोंनि आत्मानि लिरनाय मोनसे लिरनायबो थायो खोमा जाथि जाखाय जियानोजा जों जा सोलिदों मानसिया बिसिनि धोरोमाव बेयो जाबाय बेयो ओरैबायदिबो सोलियो नोंनि गोथैया हाखराव खावब जिरायो नामा बे खावब फज'गोन बेखौ हाखराव खावब फज'गोन नोंनि गोथैया दंफां गुदियाव थानांगौ नामा बेयाव खावब दंफां गुदिया खाथाबनानै दोनगोन ओमफ्राय नोंनि गोथैया दंफांनि दालायाव थागोन नामा बे दालायावबो आलायना दोनगोन फज'गोन माने ओमफ्राय जुदि नों दंफाङाव आलायनांगौ नामा बे दंफाङावबो आलायनानै दोनगोन साक्सेसि हिडिवर सिग्रेट मर्डन होमबा जों बेखौ माबोरै खालामखो मोदाया बिनि सिस्टेमा जों दालाय इसोरखौ खुलुमबा हान्थु खेरायो दा बेखौ बै सिस्टेमाव लांबाय बियो खावब फज'नायखौ मोदाया थ' जोङो 108 जुदि मानसिनि सोलेरखौ दांग्लिना होयोबा बाथ्रायानो गैला बियो बे सलाइया थ' बे गोथै गोथांखौथ' मोनासै बियो मानो मोनाखै होमबा मानो मोनासै मोनब्रै जुगाव साफ्रोमबो गुरुआ मानसिखौ बासायनोनो फैदों थ' बेयावहाय सेयालाबासिनो मोनसे बुद्ध गुरुनियावहाय मानो जाखो होमबा बिनि भक्तिफोरा गोरोन्थि मावदों बुद्धगुरुआ ओरैबायदि निस्थारि बे थाबाय तपस्या नाथाय बिनि भक्तिफोरा बिनि सेलाफोरा ओरैबायदि अयथासार पाप मावबायदि बे मानसि सोलेरनि गोथांखौ मोनालाबो जों गोथांखौ जे बाखि गुरुबो दं दा बेंनो बाखि गुरुनि थाखाय जोंनि बे गोथां सोलेरखौ मोनासै नाथाय बे गुरुनि खाथियाव थांनानै बे सेलाफोरनि थाखाय बुद्ध गुरुनि सेलाफोरनि दायावनो गोथैखौ बियो बाहायनो हमबाय होमबा जोङो खुन्थेंनानै इसोरखौ गाबज्रियोबा बियो गोथैयाव जोंखौ माखौ खालामखो फज'नानै जिरायनायखौ खालामबाय गोथैयाव ओमफ्राय मा जोङो दंफाङावहाय आफा दंफां सायाव जोङो जुदि मेंनानै जुदि जिरायनानै इसोरखौ गाबज्रिहाङोबा बेखौ मा दंफां गुदि दालायाव जिरायनाय खालामबाय बियो आयसु बिदि बिबाय बियो दाथियो दे हेड वर्ड्स आरो 108 बार इसु तामादों 108 गुनखौ बे आसियाव दोनखोमानायखौ बबाव दं बिनो नांगौ दा नाथाय बे मिथियाखैमोन 108 गुना जे जोंनि आखायाव लिरनाय दं बे जोंनि सोलेर आथिं बे खर'सिम जोबोदसे नागिरबाय खानायावबो नागिरबाय बेखायनो बिसोरो लान्था हनांगौ जायो आयसु माने लाथियारे दाहावजिने बिदि वार्दिने बे मावबाय खोनादों बियो होनदों मानो होनबा 108 साननाय दं बुद्धगुरुआव 108 साननाय दं माबा मोनसे बुस्थुखौ माबा मोनसे गुथि दं बे गुथिखौ 108 सानो 108 बिद्दा मानसिनाव दं नागिरगोन बेखौ बे नागिरनायाव बियो बिनि बदल मा मानसिनि सोलेरखौ 108 दांग्लिनानै दैयाव हगारनोखौ बे बिद्दाखौ बे बानायबाय गोथार साफा जिउआ That's it, the head wash the green water breathe and washing. The बुद्धगुरुआ ओरैबायदि ओरै नङा मानसिखौ ओरैबायदि सेनो बे नाजादों नाथाय
that you the heavy the watcher नाथाय बे मानसिनि बे आखाइनि बिद्दाखौ बियो दाबो मिथियासै बुद्ध गुरुनिसिमबो थांबाबो होनबाय एसु अबा बे खोनाबाय खोनाफा माफा होमबा बे 108 दांग्लिबा बे बिद्दायाबो दांग्लि जागोन 108खौ आं माने बियो नागिरदों आरो दांग्लिनानै दा चुरु द हिबो द वाच इन गेम ओमफ्राय दानियाबो मा फार्स्टआवहाय खर'खौ दांग्रोनानै फज'नानैहाय बिखाखौ बरनग्रोयो बिखाखौ दानग्राया एवजानोबा एवजाबाय ओमफ्राय दा चुरुद आरो गासिबो सोलेरखौ 108 दाननानै दैमायाव गारहरबाय आइसु बेयै गोथार सोरबा जिउआ थ' रेक्सा बिदि हायसुनो ग्रोमहरदों थ' साना होनदों बेयाव साना फार्स्ट जों सानखौ लोगो मोनजेनदों बुद्ध गुरुआव जे बियो मा मावदों मा खालामदों बेयावसो फार्स्ट सान गुरुआ जोंजों रायलायजेनदों जे गावनो मा दायित्व होदों आइसु बेखायनो नों जे दाचिर दैखि मेदावबा ब्रेदान द' सानाव नों गिबियावनो जे ओरै खालामबाय माने थैबाय आरो मा खालामखो थैबाय बिदि जाहैदों उनावहाय दाचिर दैहि विद द वाशन गिरि द वार्डात बिगिदात दाचिवादा होमबा गावबागावनि हाबाफारिखौ बुंथिफैनायाव जों मिथियो मानसिया जे लेफ्ट वाच द गिवन दे इसोरनि सृष्टिया मानसिनिफ्रायबो बांसिन दुखुथियाया बै बुंनो हायै राव गैयैफ्रा गोथार साफाजिवा तो रिक्सा दे हेड वाची गदामी इन द वर्ड ऑफ रीजन गिव द वाच बिनिनो द वाय द बिद होमबा होनदों जे नाचिवद इबि द वाच सबसेनो बयनिफ्राय गाज्रिसिन धोरोमा बुद्ध गुरुआनो होनदों समायनासिनमोन बियो मानसिनि गुदिमोन मानसिनि खर'मोन मानसिनि आथिंमोन मानसिनि आखाइमोन बियो नाथाय बेखौ मा सबसे गाज्रिसिन बुद्ध गुरुआवसो बे धोरोमखौ बे मोदाया खालामनानै गावहासो राज जानानै दं दा बेयाव आइसु थ' मा होनो न'आ बिनि बुद्ध गुरु होनदों ओमफ्राय बिनिया धोरोमनि माने गावनि बिद्दानि खेथ्रआव आरो बिद्दायाव मोदायनि बिद्दायाव मा होनदों बेखौ बिजामादै जिसुनि न'आ बिनि बिजामादैनि न' होनदों आइसु ओमफ्राय बिनि आसलि न'आ बुद्ध गुरुआ होनदों बेनिफ्राय लोगो हाबनानै थाबायनानै हाबबोनाय लोगोआ शिबखौ बुंदों बेनिफ्राय लेना देना फैसा लेना देना खुरमा कुटु माबा माबि पालन खालामग्राया आल्लाया बुंदों बिनि थाखाय आल्लायानो होमबा दा थिरि देहि दा बियो मोनफा धोरोमखौ मोनसे न' बानायना दोनदों आरो बियो गाव सलायनो थाखाय मोदाया जेखौबो गारा बियो गावनि सोमोन्दोआव दोनजोबदों बेखौ गावनि उपाधियाव गावनि जाथि बंस गासिबो बे धोरोमखौ खालामनानै दोनजोबदों बियो बेखायनो बिनि आकृतिफोरखौ मोनफ्रोमबो धोरोमाव नुनो मोनो आरो गोथार साफाजिवा दाचिर दे हेड वाच द गिना में द ब्रेड थेमेन बावा ओमफ्राय दा दिनै मा आंखौ सैथो जुवा ना बेखौ होनदों ना साला बिनि बिजामादै जागोन ना साला बिनि न' जागोन होनदों दा इसोर गुरुफोरा साफ्रामबो मिथिंगाया दा चुरु देहि बिरादसे रागा जोंबाय जाहैदों बेखौ बिरादसे रागा जोंबाय जाहैदों दा चुरु देहि दवा जेनेना मान्दैखौ वादन दा इसोर फैनायखाय बोलो राबाय बेसाबो गुरु फैनायखाय बोलो राबाय दे हाबहोआ रावबो जों बेखौ जाहैदों थ' हाबहोआ बिसि होनदों दा हाबहोआ बिसोरसो होनबाय ओमफ्राय बरायो जोंहा सोर मानसि बरायो साला दाहोना होनदों ओमफ्राय मानसिखौ मोदायनि मिथिंगाया साला दाहोना होनदों मानसिखौ मोदायनि दाहोना होनदों गोथार साबाजुआ नादिरि देहि देवासे थामाने थाक देथिवा देदेत होनदों साला बेनो गानहोनो माला गोलाव सुयो जोंखौ होनदों बिबारा गोथार साबाजुआ बे होनदों ओमफ्राय दा
बेबो मा होनदों दाउ बियो गोरनानै बुंदों साला एसे गोरगासेयावनो बिया जोंनि हांखौ लाङो सैमानि फिसा होनदों गोथार सोरबा जिउआ दाउआ दिनै माने दासो इसोर फैनाय बिराद गोरा आरो बिसोरो दाक्सुरिदों जोबोद सोलायबाय नङाबा आवगोलो थिथाव बारदों माने थाखोमानानै जि हय जाहैदों होनदों गोथार सोरबा जिउआ ओमफ्राय फिथाइयाथ' फिथाइ थु होनदों माने मुजुलादों जाहैदों फिथाइयाथ' फिथाइ मुजुला होननानै गुफुर खालामजोबखाबाय होनदों बेखौ मुजुनानै ओमफ्राय उनाव होनदों दा सोरो खामारदों नावा सिदागेब ओमफ्राय मा होनदों मोसौआ खिनानै फबजोबाय होनदों बेखौ गोथार सोरबा जिउआ खिनानै फबजोबाय होनदों ओमफ्राय दा सिरि देहि देवा दा दिरि दिनै बेदात मोस्रोमफ्रा ओरैबायदि हा खुरदों होनदों बेखौ गोबोर माने मोसौफोरनि खिनायजों फमसै आरो बेखौ हाखरावहाय होनानै हाखराव ग्रोब होनोसै फमनोसै बिनि खिजों दे आरो गोथार सोरबा जिउआ माने बिनि थाखाय जेबो जायगा गैया माने हायाबो होखाया नाथाय मोस्रोमफोरा एकदम गेलेनायनो फबनो थाखाय बेखौ खुरगासिनो जाहैदों गोथार सोरबा जिउआ तो रिक्सा मेधान चुसा गोदो द्रेद रुदन तो मोदाया ओरैबायदि अबस्था जाना दं होनदों दा ओरैबो एकदम हांसै आरो बेखौ दा चिउरि देहि दा देस्तादम गोथार सोरबा जिउआ तो मिथाइ देहि देवा सिद क्रिता व सिद गिदा निबिद वा सिद देबम होमबा मा होनदों मोनफ्रामबोआ निथिउ दुहुदरिदम मोनफ्रामबोआ जोङो मोदायखौ साजा होलायनाङा साजा होग्रा बिबार दं फिथाइ दं इमानै वासियादे इसोरनि सृष्टियानो दं बेखौ साजा होग्रा जोंथ' बेखौ नुखाया साजा होनो जों हाखाया नाथाय जोंहा जोंनि खामानिखौ मावोब्लानो पावार ओरैबायदि जागोन बेखौ ओरैनो साजा होनो हाखायो बिसोरो आइसु मानो होनबा गोदो इसोरा मानो साजा होनो हायाखै होनबा गोदो इसोरा होनदों दे जेरै दं एरैनो था होनदों दिनै इसोरा मा होनदों दे गसां आं दं आं होनाय सोदोबखौ बाहाय होनदों जोंनो होनाय लोगो आं होनाय सोदोबखौ बाहाय होनबा बिसोरबो गासिबो आंखौ मैयानो लाखाबाय मालाय गोथार सोरबा जिउआ दासिथ' बारि थाबा नाचिद गरे थाब बरेद मि बाप बरेद ओमफ्राय इसोरना मा बरायनाया जायनो संसाराव गोरोन्थि मावो बोलि होयो जाय मन्दिराव बोलि होयो मा होनो निमन्त्रन खालामखांबाय दैखौ निमन्त्र खालामखाबाय बिसोरो होनांगौनो गोजाव होनांगौ फोजावहरनांगौ बेबायदि गोथार सोरबा जुदि बिसोरो जाय फारि लोगो लाबाय आरो संसाराव जेनेबा जों गंनायाव गैला बेबायदि जों गंनायाव गैला जोङो खर' गंनायाव गैला जों गोरनानै थानायाव गैला जों हाथिउना थानायाव गैला बेबायदि आरो दाचिउरि देहिबोदों देनावबा थामिद कराथि बेयाव होनदों जे जुदि गलाङा नाफ्लेनानैबाबो हरगोन जों दैयाव होनदों गोथार सोरबा जिउआ बेखौ होनदों नाचिरे देहि देवासो नेदाम ग्रुप बाराता ट्रिटेन्डेरादाम दंफाङा जुदि दंफां रोदा दालायाव हमनानै थादोंबाबो आंबो थांबागोन नांगौथाय होनदों दंफाङा होनदों दंफाङा दा चिउरि देहिना ससेयावथ' आंनो बारखोनो हागोन ना बे गलांखांबा बेखौ बुंदों गोथार सोरबा जिउआ ओमफ्राय होनदों नादिरि आदर्श गिनेम बेगदोवा मा होनदों हा खेबखांगासिबाबो बिनि थाखाय गैला जोङो होनदों गोथार सोरबा जिउआ दा ब्रिक्स हिदु रिदावादन दिरवदि शदने बावदरिबान बिनो वाचदा बिनिखायनो होनदों जे दिनैहाय प्रकृतिया मिथिंगाया दैजों बुखारदों दंफां बायदों बेफोरनो आरो बेफोरखौनो माने बियो जेरावबो दं खालि बे गलांथोंल' सृष्टियाथ' दंखायो मोजाङाथ' दंखायो नों सानसे थैखायो जुदि इसोरनि फिसाबा थैदों नोंखौ खस्थ'यै आं बुथारा नाथाय बियो दङबा बेखौ हगार हरथारनांगौ आरो नों फैफिनगोन नांगौथाय दंफाङानो जुदि गावनो थांफानो नागिरबायबा बेखौ हगार हरनायाव थ' जोंबो थांफायोब्लाबो जों फैफिनखागोन बेबायदि आरो बोथोरा बेखौ बुंदों गोथार सोरबा जिउआ Eshu that cheer the hibat overtouch the binan and the watched great बेयाव होनदों जे दिनै दैया राननायनि खेथ्रआ बेनो जे दैया बिराद
से दुखु मोनदों बोलि होदोंमोन जायखौ जों दैखौनो गोथार होननानै सानो दैखौनो सान्थि होननानै सानो आरो दैखौनो जों जोबोदसे मोनसे दाथिउर दैया बे गोदो देब देबीनि समाव गंगा होनोबा बिरादसे गोथार आरो मानो होनबा बे गंगाजोंसो बे दंफां लाइफाङा सायद देथुवारदों माने बिफां लाइफांनि गुरुआ गंगायानो होनदों एसु दंफां लाइफांनि बिफां लाइफांनि प्रकृतिनि गुरुआनो गंगाखौ लाहैदों एसु ओंखायनो बे गंगाखौ अशुद्ध बोलि होनायखायनो नाथिउर आरो सासे बेयाव मोनसे काहानि दं होनदों मोनसे दैमामोन होनदों बे दैया फैथारनोसै आरो बे दैया रानबाय दा बिराद गिदिर लैथोमोन ओमफ्राय बे दैया फैथारनोसै प्रथम गंगा बोहैगोन बेयाव प्रथम गंगा बोहैगोन बे गंगा बोहैनायनि दैमा आफाङाव सासे गथ'खौ सासे बिमाया मानि थाखाय फबखो बालायाव बेखौ फबनानै दोनो आइसु गोथाङैनो बे बालायाव फबनानै दोनो बेनिफ्राय गथ'आथ' गाबथ'वाखैमोन ओमफ्राय जेला दैया फैबाय खाथि मोनसे ओरैबायदि गथ'नि गाबनाया माने ओरैबायदि गाबबाय आरो एकदमनो गाबबा बे दै गंगाया बिनिफ्राय ओरैबायदि दुखु मोननानै मानसिखौ बे नायनो बादोंमोन होनदों बिनिफ्राय बेहा माने अशुद्ध मानो होनबा गिबि बोहैजेननायमोन बियो खुसियै माबा मोनसे आसायै बे बोहैबोदोंमोन आरो ओमफ्राय प्रथमावनो बिदि मोननानै बे दिननिफ्रायनो बेहा अशुद्ध आरो दाथिउर असान्थियै नाथिउरनि बिदि वार्डस ओमफ्राय बिनि खेथ्रआवबो नैबे सैत्य जुग मोनब्रैया कलि जुगाव फैनो सरलै फैनो हादोंमोन होनदों मानो होनबा बेनो सान्थिमोन नालाय बे सान्थि बुस्थुखौनो गिबियावनो असान्थि अशुद्ध खालामबाय नालाय बिनिखायनो प्रथमाव मा बुस्थुजों अशुद्ध जागोन बेखौ रेडि खालामना दोनखादों मोदाया मानो होनबा प्रथमाव जुदि आदम आरो हावाया जुदि गोरोन्थि मावोबा बे सेकेन्ड मानसिया माबा मावि दंबावो नामा होनदों मावखागोनखा बेखौनो बियो हेन्डेल खालामनो मानायनो आरो हेन्डेल खालामनानै बाहायनो हादोंबा बे सिम्पल मानसिखौथ' ओरैनो बियो बाहायनो हाखायोखा आइसु ओंखायनो इसोरनि मोनफ्रोमबो बे इसोरा हरनाय बे मोनफ्रोमबो सृष्टि गिबियावनो बे महाकाला रेडि खालामनानै बे खामानिखौ गासिबो अशुद्ध खालामनायलाय बे संसारा गोरलैयैनो दाथिउर दा कलि जुग जानो हादों होनदों आइसु गोथार ईश्वर अफा जिउआ हे गुरु आइसु